हेल' लोगोफोर, गिबियावनो गासै आंनि नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसे नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बरायबाय। नोंथांमोना दिनै आंनि बुंनायनि सायाव नोंथांमोना मोजाङै खोनासंलां। आङो दिनै सुक्तिगारि एबा जाय एकर्ड खालामदों बिटिआरखौ बिथांमोननि सोमोन्दै बा जाय खालामदों बिथांमोनखौ माखासे बाथ्रा बुंहरनो सानदों आंनि थौले मेलेमजों। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांनानै नंगौना नङा आंनि बाथ्राया नोंथांमोना मोजाङै बुजिनानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरबानो जाबाय। माने दिनै सुक्तिखौ सोर खालामदों आरो एकर्डखौ सोर खालामदों बिथांमोना एबा नायगिरि नोंथांमोना गासिबो मिथिखागौ। गिबियावनो एनडिबिआ खालामदों। एनडिबि होनना बुङोबा मोनब्रै हानजा दङ, जेरै रन्जन दैमारि बिथांनि दं, गबिन्द बिथांनि दङ, आरो लोगोसे सावरायग्रा बिथांनि दङ, लोगोसे धीरेन बर' बिथांनि दङ, आरो लोगोसे एबसुनि दङ। एबसुआबो बेहाय एकर्ड खालामदों, साइन खालामदों, लोगोसे बायदि जाय बड'लेण्ड बिग्रा आफादफोरा सुक्ति खालामदों बेवहाय। नाथाय दिनै बिथांमोनानो जाय सुक्ति खालामनानै एकर्डखौ लाबोनाय बिथांमोनाबो दासिमबो जयै मोजाङै ज' जानो हायाखै। मानि थाखाय ज' जानो हायाखै आङो बेखौ दुखु मोनदों। दासिमबो बिथांमोना ज' जालायनानै सिगाङाव एकर्डआव ज' खालामदोंबाबो बाथ्राफोरा बिसोरनिया दाबो मिलायलायाखै। आङो बेखौनो बुंनो सानोदि जाय सुक्ति खालामग्रा बिथांमोना बे बिटिआरखौ सालायनांगौ। मानो होनना बुङोबा बिपिएफ हानजाया बेवहाय एकर्डआव बिसोरो एकर्डखौबो फसायाखै, एकर्डखौबो मोजां मोनाखै, आरो लोगोसे एकर्डआव मा दं बिथांमोना बेखौबो मोजां मोनाखै आरो बुंनोबो सानाखै। एकर्डआव गोबां रोखोमनि जेरै दङ, नोंथांमोना फरायबानो मिथिखागोन। जेरै गंब्रै इउनिभारसिटि, इन्जिनियार कलेज, लोगोसे जोंनियाव बिटिसिआवथ' बेबायदि गैयामोन। इन्जिनियार कलेज गैयामोन, मेडिकेल कलेज गोबां गैयामोन, एग्रिकालसार कलेज गैयामोन, लोगोसे इउनिभारसिटिफोर गैयामोन। लोगोसे जोङो इउपिएससि एग्जाम, आसामनि बयनिफ्रायबो देरसिन सार्भिस जायखौ बुङो इउपिएससि, एपिएससि, बेफोर गैयामोन। बेखौ जोङो बर'आव बिपिएससिआव लिरनो हासिगोन बायदि बायदि। दा खोथाया जाहैबाय बिथांमोना मानि थाखाय गावजों गाव मिलायनो हायाखै। बिथांमोना मिलायनानै बे बिटिआरनि एकर्ड खालामनाय बिटिआरखौ बिथांमोनानो सालायनांगौ। बिथांमोना बुंदों, जेनेबा सावरायग्रा बिथांमोननि ग्रुपआबो बुंदों जों खौसे जानांगौ, खौसे जायोब्लासो जोङो बिनि माबाखौ मावफुंलांनो हागोन होननानै बुंदों। अब्ला बिथांमोना खौसे जायोब्ला, आरो जेरै रन्जननियाबो बुंदों खौसे जानांगौ, एबसुनियाबो बुङो खौसे जानांगौ, लोगोसे धीरेननियाबो बुङो खौसे जानांगौ। खौसेया सोरजों जागोन? बिपिएफ सरकारजों थाङोबा खौसे जागोन ना बिटिआर सरकारजों थायोबा खौसे जागोन? साननानै नाय नोंथांमोना जाय एकर्ड खालामदों मोनब्रै हानजा आरो लोगोसे एबसु, नोंथांमोना ज' जानांगौ। जाय होनना बुङोबा इउपिपिएलआबो बड'लेण्ड बिनायनि थाखायनो इउपिपिएलआ सोरजि जादों। बड'लेण्ड मोनफुंनायनि दाफुंनायनि थाखाय पलिटिकेल राइट्स नांगौ हिसाबै, बिनि हेफाजाब नांगौ हिसाबै इउपिपिएलआ दाफुंजादों। बिपिएफ सरकारा बड'लेण्डनि हेंथा बाथ्रा बुंबोबाय थादों, गोदोनिफ्रायनो खेंसालियायै बुंबाय थादों। बिथांमोनावबो साननाय दं जानो हागौ बड'लेण्डखौ नांगौ, अब्लाबो बिथांमोना बड'लेण्डनि हेंथायै बाथ्रा बुंबोदों आरो बिटिआरखौ बिथांमोना गनायाखै। अब्लालाय मानोथो बिथांमोनजों जों मानो थाफानो गोनां जाखो, आरो मानो थाफानो नागिरदों, एबा थाफानो सानो? मानो आरो डिक्लेयार खालामाखै दासिमबो इउपिपिएलजों थागोन होननानै गासैबो हानजाया जाय एकर्ड खालामदों बिथांमोना? नोंथांमोनानो ज' जानानै जुदि इउपिपिएलआवनो सापर्ट होनानै जुदि नोंथांमोना ज' जानांगौ होन्दों नालाय, नोंथांमोना सोरजों ज' जानांगोन? बिपिएफजों थांबाथ' ज' जानाय नङा। बिथांमोना बिटिआरखौनो मोजां मोनखायाखै होननानै बुंबाय थादों। आरो लोगोसे बिथांमोना बिटिआरनि मा दफा दं बेफोरखौबो बुंथिनानै होआ। ओरैबायदि जादों होना खालि मोनसेल' मोजां जादों, जाय एनडिबिफ्रा हाग्रायाव फैफिनदों, बिमा बिफाजों थानो हागोन, बेफोर बाथ्राखौल' बुङो बिसोरो। बेखायनो नोंथांमोना साननानै नायनांगौ, जाय बिटिआरखौ एकर्ड खालामदों नोंथांमोना ज' जा। नाथाय नोंथांमोना ज' जायालासिनो गाबोन बिपिएफजों थानानै बायसान्स बिपिएफआ जेनबाय बायोबा नोंथांमोना गावनो लथं फथं जानांगोन। नोंथांमोना गावसोरनो लिडार ना सेडारमोन, रावबो खामानि होनाय नङा नोंथांमोननि लिडारा। बेखायनो नोंथांमोना जयै खौसेयै सिटखौ शेयारिं खालामलाय। नोंथांमोना मोनब्रै, जेनेबा एनडिबिनि मोनब्रै हानजा, नोंथांमोना मोनब्रै हानजायाबो सिटखौ शेयारिं खालामलायनानै इउपिपिएलखौनो हेफाजाब होना गेले। लोगोसे एबसुनि बिथांमोनाबो बिदिनो सिट शेयारिं खालामलाय। मोनथाम मोनब्रै नोंसोरो एकर्ड खालामग्रा पार्टियानो नोंसोर सिटफोरखौ आराम शेयारिं खालामलायनानै भटखौ गेलेयोबानो इउपिपिएलजों हेफाजाब होना गेलेयोबानो देरहायैनि खोथा गैया। नोंथांमोना जुदि खौसे जानानै जुदि इउपिपिएलखौ सापर्ट होयोबा इउपिपिएलआ देरहायैनि खुनु खोथा आरो बाथ्रायानो फैया। बेखायनो नोंथांमोना ज' जा आरो इउपिपिएलखौनो सापर्ट हो। अब्ला बिपिएफ होननाय सोदोबानो थानाय नङा बेवहाय। सुबुं माहारिया गोबां सोलायगोन, जोंनि रायजो राजाया गोबां सोलायनाय फैगोन नोंथांमोना जुदि ज' जायोब्ला। नोंथांमोना जुदि ज' जायाब्ला साननानै लाखादो बिटिआरनि माखासे दफाफोर मावफुंनायाबो बहुद बेले बेजेयाव फैगोन।
सानना नाय मानो होनना बुंबा जेरै दिनै एकर्ड खालामग्रा बिथांमोना पार्टी मोनसे मोननैया बिपिएफजों थांनानै बिपिएफ हानजाया देरहाहैयोबा गाबोन माखासे एकर्ड खालामग्रा बिथांमोना गोसो सिङाव जोबोर दुखु मोनगोन आरो जोबोर गाबखांनाय फैगोन। नाथाय दिनै नोंथांमोना जुदि इउपिपिएलनि हानजाखौ सापर्ट होनानै एकर्ड खालामग्रा बिथांमोना जयै खामानि मावोब्ला नोंथांमोननि गोसोआ रायजो राजानि गोसोआबो जोबोद थुलुंगाखांनाय फैगोन आरो गोसोआव अनसायनाय आरो गोसोनि साननाय हनायफ्रा फुरा जाफुंनाय बायदि गोसोआ गोजोननाय मोनगोन। जुदि बिपिएफ सरकारजों थाङोबा माखासे सुक्तिखारि खालामग्रा आरो माखासे रायजो राजानि गोसोआ बायग्लिखांगोन। नाथाय बिपिएफ सरकारा बिथांमोना गोदान सरकार आरो बिथांमोना एकर्ड खालामबाय हिसाबै बिथांमोना देरहादों होननानै बिथांमोना जेनब्लाबो बिथांमोना इसेबां दुखु खालामनाय नङा आरो रायजो राजा माखासे जाय बिथांमोना बिपिएफखौ सापर्ट होनाय बिथांमोनाबो लासैयैनो इउपिपिएलआव फैगोन आरो बिथांमोनाबो बुजिनो हागोन दि बिथांमोना बिटिआरखौ जाय सुक्ति खालामदोंमोन एकर्ड खालामदोंमोन बिथांमोनानो मावथोंसै होननानै बिथांमोनाबो गोसोआव दुखु लायालासेनो हगारना होगोन। नाथाय जुदि दिनै माखासे सुक्ति खालामग्रा बिथांमोना बिटिआरखौ सुक्ति खालामग्रा बिथांमोना गावसोरनो गावसा गावसि जानानै बिपिएफ सरकारजों थाफानानै जुदि बिपिएफआ बे सरकारखौ बिटिआर सरकारखौ सालायोब्ला माखासे दफाबाबो थाब जाफुंनाय नङा होननानै जों साननो हागोन आरो मानो होनना बुङोब्ला बेवहाय माखासे सुक्ति खालामग्रा बिथांमोना थालांगोन। बिथांमोना गोसोआव दुखु मोनगोन आरो गोबां रायजो राजा जाय रायजो राजाया मानि सान्दुं अखा मोनथियालासिनो खामानि दामानिखौ गारनानै थाखा फैसा गारनानै आन्दलनाव जिरायदोंमोन। जिरायनानै होसिखावनानै बिथांमोना गावसिनि गोलोमदै होना जासे गावसिनि बिखानि थैखौ जेनेबा बाहायनानै बिथांमोना आन्दलन खालामनायनि फिथाइ एबा मिनिङा थाहैनाय नङा। बिथांमोना सानदों जे बिटिआर एकर्ड खालामग्रा बिथांमोनानो बेखौ सालायनांगौ होननानै बिथांमोना गोसो गोरबोआव साननानै दङ। बिथांमोननि साननाया जाफुंनाय नङा। बेखायनो नोंथांमोना जुदि जाय सुक्ति खालामग्रा बिथांमोन बिटिआरखौ सुक्ति खालामग्रा बिथांमोना ज' जानानै खामानिखौ मावोबा रोजा रोजा जाय बड'लेण्डनि थाखाय राजा लामायाव बेंसफैदोंमोन, रेल होबथादोंमोन, थैस' थांस' गोलोमदै गहोदोंमोन, बिथांमोननि गोसोनि दुखुआ नोंथांमोननाव नांगोन। नोंथांमोननि गोरबो बिखायाव नोंथांमोना सानसे बुजिनांगोन। बिथांमोननि गाबनाया नोंथांमोननि गोसोआव एसेबाबो नांहैगोन। नोंथांमोना बेखौ साननानै ला। बेखायनो नोंथांमोना ज' जानानै बिटिआरखौ सालायलांनो थाखाय इउपिपिएलआवनो बाहागो ला होननानै आं सानो। आंनि बुंनाया बेखिनिसै। गोजोन्थों। नोंथांमोन मोजां मोनोबा नोंथांमोना मा सानो कमेन्ट बक्सआव फोरमायहर।